खुलुमबाय लोगोफोर नै दिनैनि भिडिअ'आव मैखुन संनोसै मैखुन सायग्रोनानै मैखुनखौ सायग्रोनानै लानोसै मैखुना जानो गोथावथार बे जिगाबनि मैखुन आरो बेखौ बर'फोरा जायो आरो बेखौ मोननो नामाया दायो दैज्लाङावसो मोनसिगोन दायो सायग्रोनानै लानोसै नै मोजां सायनानै मोजां सुना लानोसै एवनोसै जिगाबनि मैखुन सुनानैबो लाबाय ओमफ्राय दायो संनोसै सामब्राम हाखाना लाबाय फानलु देखाना लाबाय दायो थाव होनोसै नै थाव होखाना लाबाय दायो थावा दुंबाय सामब्राम होनोसै सामब्राम होनोसै सामब्रामखौ एसे गेरेनो होदों मैखुनाव सामब्राम गेरबासो गोथाव मोनजायो जाबाय सामब्राम एवनाया जाबाय दायो मैखुनखौ होनोसै मैखुनखौ सुनानै लाखाबाय मोजां सेबनानै होनोसै गोथाव जायो दाउ बेदर बायसा मैखुन मोनजाबा दाउ बेदर मोनजानाय बायसा मोनो होखांबाय दा एरनोसै हालदै होखानोसै संख्रि होखानोसै दसे रेबनायनि खोबना होनोसै रेबसै एरनोसै दै ओंखारसोयो मैखुना बहुद दै ओंखारो दायो फानलुखौ होखानोसै जेबो मस्ला होनाय जाया मैखुनाव फानलुल' होदो फानलु आरो सामब्रामल' होमबाबो गोथाव जायो मैखुना आरो मैथा दाइनसो होनोसै नै सुखाना लाबाय मैथाखौ होनोसै दसे उनाव होगोन दा होथ'आ बे माया दैया रानबावथो दसे खोबना होबावनोसै माय रेबबावसै मैथाखौ दा उनाव होनोसै दायो मैथाखौ होजासिगोन मैथाखौ होनोसै नै
मैथाखौ होजासिगोन दानो मैखुन संबा मैथाखौ होनांगौ एसेबाबो दै होजासिगोन दै होनोसै ने दै खोबना होनोसै दै खोबथ'नोसै दसे रानबावसै मैखुना मोनबाय दायो मोनबाय दायो हायखांसै मोनबाय बेयाव हायखांना लानोसै लोगोफोर नोंसोरबो मैखुन बायबा बिदिनो नायै मोजां संनानै जा जिगाबनि मैखुन एवखांबाय नै एवखांना बेयाव हायखांबाय दिनै जानायखौ खिथिथ'ला दे उनाव खिथिनोसै आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायगोन लोगोफोर नोंथांमोनहा मोजां मोनबा नायबाय था दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय